दुखुसो होलांबाय मा गोरोन्थिनि थाखाय दिनै नों आंखौ बावगारलांखो। जोंथि हाथरखिया जेरै अख्राङाव समायना खालामो बिदिनो आंनि गोसोआवबो नोंखौ लानानैनो समायना मिजिं दङमोन सना। नाथाय दिनै नोंदि सोरनिबा फाव फान्दायनायजों आंनि गोरबो बिखानिफ्राय जानगारलांबाय सिरि सिरि आंखौ गारनानै। हाद्रि बालाजों गेलेनाय बादि नङामोन रजे आंनि नोंखौ मोजां मोननाया। मानोथो बुजियासै नों आंनि अननायखौ सहाय हायै दुखुसो होलांबाय नों आंनि बिखायाव। मा गोसोजों बावगार हानो रजे नोंनि मिनिस्लु महर जाखांफैयो साया माया सिमां मोगथां। नों फैफिनोब्ला नेनानै दङमोन आं दाबो बिखा फुवारनानै। सोरनिबा थाखाय हांगार फिथरब्लाबो नों आंनि थाखाय सना फिथरमोन। आंहाबो दङमोन रजे थोजासे अननाय नोंनि थाखाय। दिनै बेलासि समनि बारलांनाय सुदेम बाराबो गोसोखांहोयो अराय नोंनि होलांनाय गोथौ रादायखौ। मानोथो फैयामोन आंनि गोसोआवलाय दसेनि थाखायल' उन्दुनाय गोसोखौ फोजाखांफैना दुखुसो होलांबाय। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन। बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां